मोजां खोनादोंलै एसे मोजां बारा जायाखै जेरै आवगोलनिफ्राय दङ बिदिनो बोरायसिनबानो दा आवासा सोलायसिनबाय सोलायलाङाखैलै आङो बिदिनो मोनदों बहाय ओंखारनांगौ जानला मोनला ओंखारदो सिदा लामा जायो जोंना मानो सौहैस्लाबासैनो अरजायालै सौहैस्लाबाबो खारलांनो सहैगोन बिगुरसोलै मा बिगुरजों ग्लबल गारफ्रांखोदे आं हारसिं बेगजोंल' नांखागौ आंनो खेवजायाखै दाबो टाइमा बेसेबां दंबावो 1 सेकेन्ड गैला गेवबाय आंना हेक जालायबायलै नोंहा ओरै थांलाय आं ओरै थांनो आं नैलै बिजों फैखाबाय गाहायजों गैबावलारा सिङाव गैलाथ' गाहायावनो खालामदों आंबो फाला फाला दे अन्थायावसो अन्थायाव थैबाय एसेल'सै आइयो खिलोंबाय नोङोसो साइलेन्सारानो नोगोर फाग्लासो आंनो फरेस्टखौ नांगौमोन बै बेयाव मेरला दंदां फरेस्टखौ गैयालै बे साइलेन्सार नांगौ साइलेन्सार मोनखाबायना ना मोनाखै आं मोनबायलाय आंनाव दङ बारा जानानै स्कपसो नांगौ नोंनो आङो बे क्लिनिं जानायसै आंना सोरबा गावबायलै आं बबेनिफ्रायबा Double kill. बेखौ बासायनो हायो नोङो उसको रिवाइव दे रे भाई हेलो Help me. Triple kill. Help me. एक बंदा पीछे है एक बंदा पीछे टेंशन मत ले भाई पीछे वाले पे क्या टेंशन ले रहा है Quadra kill. Dominating. Follow me. Spot.
Unstoppable. अरे मेरी मारो ना, मेरी मारना। उससे जंपिंग लो, जल्दी जंपिंग लो, बंदा पास में। अरे भोसड़ी तो मार दिया।